eviction खालामनायनि अखानायैनो न' बां लुनानै फैफिनगोन गेरेन्टि होदों eviction खालामनायनि अखानायैनो न' बां लुनानै फैफिनगोन थानो थाखाय सुबिदा खालामना होगोन बे बाथ्राखौ आं बुङाखैलै आं बुङाखै खोनासंनो सोर बुंदों खोनासंनो नोंसोरो खोनासंदो आं नोंसोर दानना होनसै होनबा মুসলিম সম্প্রদায়ের যেটো অশান্তি পরিবেশ আনিছে এটো আমার কারণে দুর্ভাগ্যজনক আমি কইছো কিয় মুসলিমৰ ওপৰত ইমান অত্যাচাৰ একপক্ষীয়ভাৱে কিয় অত্যাচাৰ যদি ইভিকশন কৰে তেতিয়াহ'লে নেক্সট দিনাই আহি পেলাই আমি দল হিচাপে আহি পেলাই আপোনালোকক ইয়াত আগৰ নিচিনা বহিবৰ কাৰণে ব্যৱস্থা কৰি দিম বুলি আমি কথা দিছোঁ दानिसो खोनाबाय सोर बुंदों आगु बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिया बे बाथ्राखौ बुंदों बिथाङा दिनै जे जायगायाव इभिक्शन खालामगोन बै इभिक्शन खालामनायनि जायगायाव थांनानै बिथाङा दिनै बे बाथ्राखौ बुंदों स' लाजिथाव जाबायना लोगोफोर ना नङा होमबा बै समाव जेनोखि चिराङाव बर'फोरखौ इभिक्शन खालामनाय जादोंमोन बे समाव चिराङाव इभिक्शन खालामनाय समाव हाग्रामा महिलारि सारा मा खालामनानै थाया दाना दे सार नों मानो बेफोरबायदि खोथा बुंग्रा जाखोब्रा मानो बहरनि थाखाय नों मानो मा सानदों नों माने बेफोरबायदि खोथा बुंबा बिथांमोननि दारि गोलावफोरनि थाखाय खामानि मावबा सानदों नामा नोङो नों सिरि सिथाय देरहाबाय थागोन नोंखौ देरहाहोगोन बेबायदि साननानै गावनि हारिखौ माने बिफोराव दालाबो सार आयौ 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 दालाबो आरो आं मोनसे खोथा बुंनो नागिरदों हाग्रामा महिलारि सार नोंखौथ' दनि दावहारु हिसाबै बयबो सनमान खालामोमोनब्रा दा दिनै जुदि नों बेफोरबायदि खोथा बुंबाय थायोबा नोंनि सायावहाय मा बिसास थागोन दाना मा बिसास थागोन आरो आं बेखौसो बुंनायदों दा जाय समाव जोंनि गेजेराव गोबां माखासे दैदेनगिरि बिथांमोना जातिनि माने खाथिराव जातिनि सार्थआव खोथा बुंबाय थादोंमोन गोबां दैदेनगिरिफोर जोंहा गोबां दैदेनगिरिफोर दं जातिनि सार्थआव खोथा बुंबाय थाग्रा दा बिथांमोनखौ आङो माने आंजों लोगोसे जेनेबा रायजो राजाफ्राबो निसय मिन्थिनो लुगैदों दायो बिथांमोना दा मा बे समाव मा बुंगोन जाय बिथांमोना दिनै जातिनि सार्थनि थाखाय ससियेल मिडियायाव दैनिक लाइभ होबाय थायो दैनिक मिडियायाव प्रेसमेन्ट होबाय थायो दिनै बै बिथांमोना एबार बे हाग्रामा महिलारि सारा जे खोथा बुंदों इभिक्शन खालामनायनि अखानायै न' बां लुनानै हैफिननाय बे आयदानि सायाव दाना मा बुंगोन आं बेखौ नेनो लुगैबाय दा आं खोनासंनो लुगैबाय दा बिथांमोना दा मा बुंगोन हाग्रामा महिलारि सारादे बुंबाय मुस्लिमफोरजों बिराद गोमोन जादों गोबां थफिबो गानलायहैयो दे बेखौथ' आं बुंनो थांला दे राजनितिनि खाथिराव माने थफिबो हमनाङा बे राजनितिनि खोथा खिन्थु दिनै बेफोरबायदि एथ'बारे नांजाबथारनानै ओरैबायदि माने बियो दिनै खामानि मावनो ओंखारनाया एसे बोरैबा लाजिथाव जादों आरो जोंनि बर' हारिनि इयुनखौ मा जों नुहुरो हाग्रामा महिलारि सारनि आखायाव जेबो गैला बिदिबा सारा बेबायदि खोथाखौ बुंनो नाङा आं सारखौ गुरैयै आंनि थोरफनिफ्राय आं पार्सनेलि आं खावलायनो नागिरदों सार बे बाथ्राखौ नों बुंनो नाङा आरो दिनै जोंनि बिटिआरआवहाय दारि गोलावफ्रानो मेजरिटि स' बेनिखायनो नोङो बिसिनि बहर मोननो थाखाय नोङो दिनै बर'खौ मा खैफोदाव लाबोनो नागिरदों बर' हारिखौ दिनै खैफोदाव लाबोनो नागिरदों दिनै सरकारनि बिरोधि जानो नागिरदों सारा बेखौ दा खालाम सार आं बुंगोन खुथार आंनि गोरबोनिफ्राय आं बुंदों सारखौ नों सासे बर' हिसाबै आं नोंखौ आंनावबो बर'नि सेन्टिमेन्ट दं हिसाबै आं सारखौसो खुथार आं बुंदों सार अन्नानै नों बेफोरबायदि बाथ्राखौ दा बुंथारसै जा बुंफांबाय नङाबा बिराद गिदिर बुहुल जागोन फैबाय थानाय इलेक्सनाव नङाबा नों जिर' मारिगोन सार जिर' नों सानदों नामाखि मुस्लिमफ्रा गासिबो नोंखौ मोजां मोनजोबगोन बे खामानिखौ मावबा थाला सार एकदमबारे नों जिर' जागोन नङाबा नों बेफोरबायदि खामानिखौ नों दिनै मुस्लिमनिल' बहर मोननानै मोनसे सिट देरहागोन सार मोनसे सिट देरहागोन ओंखायनो साराबो माने नाय आरो ना थासारिखौ नायनानै बाथ्राखौ बुं आरो बे आयदानि सायाव आङो बेखौनो बुंनो नागिरदों जोंना गोबां बर'नि सेन्टिमेन्ट गोनां दैदेनगिरि बिथांमोन दंमोन एबा गेदेमा बिथांमोन दंमोन दा बिथांमोना बै समाव जातिनि सार्थ'आव खामानि माने खोथा बुंबाय थादोंमोन बै सारमोना दिनै हाग्रामा महिलारि सारनि सायाव मा बुंगोन बेखौ जों दा नेनांगौ जानानै फैबाय जोंनि बर' रायजो राजाफ्रा नेदो दाना बिथांमोना दिनै हाग्रामा महिलारिया बेफोरबायदि मोनसे खोथा बुंबाय बे खोथा बुंनायनि सायाव बिथांमोना मा बुंगोन दाना बुंगोना बुङा नेदो रायजोफोर दै नोंथांमोना नेदो बिथांमोना मा बुंनो हागोन ना हाया दिनै जुदि बावनो मोनसिगोन बिथांमोना जुदि बुङाब्ला नोंथांमोना गोरलैयै बुजिखाबाय बिथांमोना मा सार्थ'आव ससियेल मिडियायावहाय प्लेसमेन्ट होबाय थायोमोन
मानि थाखाय होमारोमोन जों मोनसिगोन नङा बे आयदानि सायाव जों मिथिगोन ओंखायनो बे आयदानि सायाव हाग्रामा महिलारि सारखौ आं सासे बिग्रायारि हिसाबै आङो बे आयदानि सायाव बेफोरबायदि बाथ्राखौ दा बुङा एबा दा बुंथों आं बेखौ खावलायदों सारा जेन' बेफोरबायदि बाथ्राखौ बुङा जाथिनि खहानि बेफोरबायदि बाथ्राखौ जेन' बुङा आं बेखौ सारखौ खावलायदों आंनि गोरबोनि बिखानिफ्राय मानोना जों मिथिगौ उफुल जोंनि आसामावनो गथाय आसामाव आरो लोगोसे जोंनि बिटिआरावनो दुनियानि गाज्रिसिन खामानि मावग्रा होनना बुङोबा बिसोर जाथियानो जाय खखाबाव गांसो दङ खखाबाव गांसो गोनां होननानै बुङो जों बिसोरखौ दारि गोलाव होननानै जों बुङो बिसोरखौ आरो बिसोरनि सायावबो सारा इसिबां दिनै मानिबा भट बेंकनि थाखायनो एबा भटनि थाखायनो बेबायदि दिनै सारा इसिबां माने खोथा बुङोबा आरो दिनै इसिबां माने इभिक्सन खालामनायनि अखानायैनो जुदि न' बां लुनानै हैफिनगोन थानो थाखाय सुबिदा खालामना होगोन होननाय बाथ्राया एसे बिराद लास्टाव जादों ओंखायनो आं सारखौ खावदों हाग्रामा महिलारि सार नोङो बेबायदि बाथ्राखौ बुंनो मोना नोङो बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनानै नोंनि भट बेंकनि थाखाय बेबायदि खामानि मावनो नागिरनाया जोबोद लास्टाव जादों ओंखायनो आं नोंखौ बुंबाय आंनि सोलायै आं खावलायदों सार अननानै नों दिनैफ्राय दा बुंसै नोङो राजनिति खालामनो गोसो खालामबानो जाबाय खिन्थु बेफोरबायदि खहा गोनां रावफोरखौ बुंनो नाङा खहा गोनां रावखौ बुंनानै जेराव बर' रायजो राजाफोरनि बिखायाव नोङो दावदाब दाहासै दुखु दाहासै आं बेखौ आंनि थोरोबनिफ्राय आं पार्सनेलि सार आं नोंखौ खावलायबाय गोरबोनिफ्राय प्लिज सार अननानै दा बुंथार बेफोर बाथ्राखौ आरो नों इसिबां बेबायदि दा बुङो नों जुदि इसिबां मदद होनो गोसोबा चिराङाव बर'फोरखौ इभिक्सन खालामदों बिथांमोना मानो न' बां लुनानै हैयाखै मानो हैयाखै सार हैयोमोन ना जुदि नोंहा जुदि सेन्टिमेन्ट दङबा मानो हैयाखै हैयोमोन आरो दिनै नों दिनै बिसोरजोंसो मानो इसिबां खुथार सिथाबथारनानै बोरै बाथ्रा बुंखो नोङो एसे उसुबिदा मोनो सार नोङो सारा बिदि दा बुं प्लिज आं खावलायदों आंनि गोरबोनिफ्राय आंहा रावजोंबो जेबो गैया आं पलिटिकेलि राव जेबो इनभल्भ गैया खिन्थु नोंनि बेबायदि खहा गोनां बाथ्रा बुंनायाव आंनि गोरबोआ गाबफ्रांदों सार प्लिज अननानै नों बिदि खोथाखौ दा बुंथार